Pas de soleil, pas de soleil, pas de soleil. Pas de soleil. लोगोफोर जों फाइनाली कालाइजानाखौ मोनफैबाय आरो ना वेलकाम टू कालाइजाना दोस्तो एभ्रिवान लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों माबायदि आं माने माबायदि नोंथांमोननो खोन्थालांनो हायो ए टु जेड बेसेबां हायो खोन्थालांनो नाजागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दायो जों हाबलांबाय आरो ना नै जायगाफोरा बारा एसां इदिनो आरो ना थिगानो मोजाङानो लोगोफोर स बिउटिफुल प्लेस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै सेंग्रा सिख्लानि जायगा आरो ना नोंथांमोना मिथिखायो जिखुनु पार्कआवनो सेंग्रा सिख्ला बेरायो होननानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर दायो जों नानि जानो थांगासिनो दं आरो ना नै नोंथांमोना नायलांबाय जाबाय जि बरिया आरो ना बङाइगाव गोलैयो आरो ना लोगोफोर इयो बङाइगाव आं बारा एसाङै जायगाफोरखौ मिथिलायलाङा थेवबो नोंथांमोना आङो नै देखायगासिनो नोंथांमोना थाम्बनेइलाव नायबानो मिथिगोन आरो ना थाम्बनेइलावनो आं ए टु जेड लिरना दोनखाबाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर पार्कखौ नायबानो जाबाय जों बेरायलांजोबगोन आरो ना ओमफ्राय बेहाय मोनसे सुइमिं पुल बायदिबो दं लोगोफोर माने हाजोनिफ्राय दै बोहैनायबो दं आरो ना दै गोग्लैनायबो दै बाज्रुम ओमफ्राय बे दै बाज्रुमखौ जों सिङाव हाबहैनाय जायासै लोगोफोर माने गरम बोथोराव बांसिन दुगैयो आरो ना ओमफ्राय एसेबां गरम नङामोन आरो ना इदिनखालि जों थांखालि ओंखायनो बारा दुगैनाय जायासै माने दुगैयासै आरो देखायनाय जायासै लोगोफोर गाज्रि दामोन ओमफ्राय दे आं जेसेबां नोंथांमोननो देखायदों स' बे जायगाया माने जास्ट सिम्पोल आरो ना आरो फिसाबो जायगाया ओमफ्राय जोबोद मोजां जोबोद बिउटिफुल प्लेस नोंथांमोना हाजोबो नुगोन आरो नोंथांमोना जायफोर फैनो गोसो फैनो हागोन आरो ना आं नोंथांमोननो ए टु जेड आं माने थाम्बनेइलावनो होखाजोब्बाय नोंथांमोना नायबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोन्दों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहरनो दाबाव लोगोफोर स' लोगोफोर थेंक इउ लोगोफोर बाय बाय दिनैनि भिडिअ बेखिनियानो नोंथांमोना लोगोफोर नै दायो जों सिङाव हाबबाय आरो ना दायो बेरायलायगासिनो लोगोफोर पार्कआव ओरैनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जायगाफोरखौ लोगोफोर माबायदि नुयो आङो Pas de soleil, pas de soleil, pas de soleil.